আজিলৈ হোৱা নাই এই বিষয়ে অলপ সাধাৰণতে মই কৈ আছোঁ এই বিষয়ে অকল বড়ো ৰাস্তাকো নহয় এইটো আমাৰ সান্তালীবিলাক যিমান ষ্টুডেণ্টবিলাক আছে এই ৰাস্তাতে অহা যোৱা কৰা মানে বহুত আমাৰ সুবিধা হৈ আছে মানে ইপিনে অলপ ৰাস্তাত হাই স্কুল বা এমভি স্কুল এমই স্কুল এইবিলাকৰ কাৰণে ৰাস্তা আমাৰ শ্বৰ্টকাটৰ ৰাস্তা এইটো যাতে এই ৰাস্তাখন যদিও এতিয়া গভৰ্ণমেণ্টে অলপ চাই চিন্তা কৰি যদি সোনকালে যদি মেৰামতি কৰি দিয়ে তেনেহ'লে আমাৰ সান্তালসকলৰ আৰু এই গাঁৱৰ বড়োসকলৰ ভাল আপোনাৰ এই যে এই দলংটো ৰিপেয়াৰিং কৰি দিছে জিফে ছাৰে আপুনি ইয়াৰ বিষয়ে কি এইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ ছাৰকো মানে এতিয়া নিজৰ যি আছিল আর কি নিজে যি চাই গৈছে এইটো কাৰণে আমি তাক ধন্যবাদ দিছোঁ যাতে সিয়ক আমি ধন্যবাদ এইটোই জনাইছোঁ যে অহাকালত যাতে लामा बानायनानै दाख्लै जे बायदोंमोन दालाङा गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ आं होनाय थाबाय नंगौ दिनै जि 2 नं बेंटल बे गामिनि रायजोफ्रा गोबां समस्यायाव गोग्लैनायखौ आं नुनो मोनदों दाख्लै मिडियाफोरनि गेजेरजों आरो मोनसे खोथाया बेनो जे बे जायगायाव गोबां स्टुडेन्टफोर आरो गोबां हाल खेथि मावग्राफोर बिदिनो मोसौ मोसा बारहोनाय आरो स्टुडेन्टफोर माने स्कुलाव थांलाय फैलाय खालामनाय बे निउसखौ नुनानै माने आं गोसोआव मोनसे सानखांनाय फैदों जे मानसि हिसाबै जों बयबो मोनसे जायगायाव थांनो थाखाय बा हान्थिनो थाखाय मोजां लामा आरो मोजां जायगा जोंनो नांगौ गामि एरिया जों बयजोंबो जोङो सोमोन्दोआव थालायनांगोन आरो बेनो जे जि बुस्थुखौ आं दाख्लैयो जेब्लानाखि निउस होदों बे निउस होनायाव 10 मिनिटसो बायदिल' जादोंमोन बेयावनो आं सोंहरनानै माखासे मिडिया फंबायमोननि गेजेरजों आङो सोंहरनानै मिथिनो मोनदों जे बिराद उसुबिदायाव दङ आरो जि बुस्थुखौ आङो मावहैनो सानाखैमोन आङो सानबासिम आङो टाइम माने सोंहरदों सोरबाफोर थांनानै सोंहैदों नामा बा रिपेयारिं खालामसिगोन नामा होननानै खिन्थु रावबो थाङाखै होननायाव दे बिदिब्लालाय आंनो थांनानै जाखिनि हायो आं माने रायजोफोरजों थानानै आं माने जाखिनि हायो बेखौ आं रिपेयारिं माबा खालामना होसिगोन होनना बुंनायाव फंबाय मिडियानि जाय मानसिफ्रा दिनै गोबां माने गामिनि एरियानि समस्याफोरखौ बिथांमोना दिनै दिहुनग्रा बा दिन्थिग्रा बिथांमोननि थ्रुयै आं रायजोफोरनाव आं थिनहरनायलाय बे बुस्थुखौ आं दिनै मावनो मोनदों आरो आङो बियो ओरैनो जेन'बा माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बा राजनितिकनि बेलानि थाखाय नङा बियो मोनसे आंनि रायजो राजाखौ बा पाब्लिक सेवा खालामनायाव बेफोरबायदि आंनि थाखाय गोनां आरो जों बयबो मावनो थाखाय जोङो आवगायनांगोन आरो बियो जे माबा मोनसे राजनितिकनि बेला बे नङा बिदिखौ साननो नाङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनै बेवहाय गोबां स्टुडेन्टफोर आरो बोसोरसेनि जानायनि आदारखौ दिनै रायजो राजाफ्रा दिहुननानै लायो बेयाव समस्या आरो जिबायदि लामा खमाव गैयाबाबो 60 फुट 80 फुट 47 मिटार दङनो बेवहाय दै एफा गिदिर दैखौ बारनानै हान्थिनायाव बिराद प्रब्लेम बिनि थाखायनो आं बे खामानिखौ मावफैनो मोननायखाय रायजो राजानिसिम धन्यबाद थाबाय आरो बे खामानिखौ आंनो फिसाब्लाबो आङो रिपेयारिं खालामहोनायनि थाखाय आं रायजो राजाखौ हामबाय होनो आरो दा नोंथांनि बेबायदि खामानि मावनायखौ गोबां मानसिया पलिटिकेल नोंथांनि राजनितिक केरियारनि थाखाय बानायदों आरो दाख्लै रायजोफोरा बुंदोंमोन जे जायनो बे दालांखौ मावनानै होगोन बिथांनो जों भटखौ होगोन नैबेनि बे हिसाबै नोंथाङाबो बेखौ राजनितिक लाबालाब नोजोरजों नोंथाङा नायनानै बेखौ बानायहोदों नामा नङा बिदिथ' नङा दिनै आं गोबां जायगायाव थाङो आरो जों दिनै बेथ' बेंटलाथ' आंनि उसुं खाथिनिनो आं होननानै बुंजायो दिनै बेल' नङा आंनाव गोबां जायगानि गोजान जायगानि बिदिनो गसाइगाव बिजनि सान्तिपुर दागगारि आमथिखा मालिबिथा बेफोरबायदि जायगानिफ्रायबो आंनाव गोबां मानसि फैयो समस्या लानानै दिनै बेफोरबायदिखौ आं सहाय होयो दिनै आङो जुदि राजनितिकनि बेला बा रायजो राजानि रागा जोंनायाव बा माबा मोनसे माबा जोंनायाव दिनै रायजो राजाफ्रा माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांबाय
बेखौ जों मानसि हिसाबै गोरोन्थि बुंनाय हिसाबै जों मानसि हिसाबै जेनेबा जों निमाहा होनलायनाया थानांगौ। दिनै जाय बिथांमोना सोंदों बियो खुनु राजनितिकनि बेलाजों साननाय बा मावनाय नङा। मानो होनना बुङोबा गोबां जायगानिफ्राय आंनाव फैयो। दिनै बेफोरखौ आं जुदि माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव होननानै जुदि साननानै मावदोंब्ला बैफोरबायदि मानसिनिफ्रायथ' आङो मोनसे सोरबा भट होनाय बा बिसोरनिफ्राय आं माबा मोनसे मोननाय बेफोरबायदिथ' गैया। जेरै गसाइगावनिफ्राय फैयो, बिजनिनिफ्राय फैयो, बिजनिनिफ्राय फैनायखौ दिनै आङो मालाबा समाव आङो खनसेल' लोगो मोनो, खिन्थु नेक्स्ट टाइम बिसोरखौ लोगो मोनफिनबावा। खिन्थु दिनै जाय मानसिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों बिथांमोनखौबो निमाहा हो, जाहाथे बिथांमोननि गोरोन्थिनि थाखाय जोंनि माखासे लिडारफ्रा जाहाथे निमाहा होयो। आरो जि खामानिखौ आं मावदों बियो खुनु राजनितिकनि नङा। आरो आंनि खामानि मावनाया जाहैबाय ससियेल वार्कार आरो अरायसम आं मावबाय थागोन। आरो आंनि बे जोंनि चिराङावल' नङा, बाक्सा, उदालगुरि, क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेयाव आं थांगासिनो आरो बेयावबो आं खामानि मावनो आं रायजो राजानो दिन्थिगोन। आरो बियो खुनु राजनितिकनि नङा आरो आंखौ राजनितिकनि मावदों होननानैबो